Puria kak. Painin wali bina, pam berhenti babi dia pada. Nanggowan ơi, bisiku dah ke filmnya? Ek tarik bah, roh, icin di kainang, roh. Logoफोर नांगौबा लांफैनो हागोन बिराद मोजां टाइल्स सामगुरि हाग्रामा दिफु गुदियावनो बरिया मोजां फानो लोगोफोर नांगौबा ना राजस्थाननिफ्राय डाइरेक्ट साप्लाय लाबोनाय जाहैदों बिसोर राजस्थान सेस माबादि कालारखौ नांगौ नोंनो आलदा कालार दंजोबो लोगोफोर बिराद बरियाखा नै स्ट्रबेरियानो गोग्लैयो बरिया माबादि कालारखौ नांगौ लोगोफोर जोबजासिम नाय आंनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव साबस्क्राइब लाइक खालामना हो आरो सार्च खालामना हो बिराद बरिया कालारनि डाइरेक्ट राजस्थाननिफ्राय लाबोनाय जाहैदों बिसोरो माबादि डिजाइन कालार बरिया आलदा कालार दंजोबो बरियानो लांफैनो हागोन जोंनि क'क्राझार टाउनावनो सितागुरियाव आलदा कालार गोसोम दं अनेक कालार दं बरिया राजस्थाननिफ्राय लाबोनाय जाहैदों जेरावबो लायनांला बङाइबायदियाव थांनांला गोसोबायदि बासि लांफैनो हागोन सितागुरि रड लामा गुदियावनो माबादि कालारखौ नांगौ नै एभेलेबेल बरियाखा नै नाय माबादि दिनखौनो आरोना टाइल्स कुवालिफिकेसन दङ आलदा दाम दङ अखा हानायखाय जिख्रुना दोनदों लोगोफोर बरिया जोबजासिम नायलां लोगोफोर नुलांबाय थागोन आरो बामलु देग्रा थफिबो दङ बैयाव आं देखायगोन आरोना थांगासिनो दङ नायनो हागोन नै थफि बामलु देग्रा बेसेबांथाय इहा साले बे बेसेबां साले आथा दाग्रा बामलु देग्रा बेसेबां बिहा 600 मोननैजों 600 पिसाव आलदा पिस आरोना बे आलदा पिस जाहैबाय ओमफ्राय बेहा बिसाबो आलदा पिस बा आलदा पिससो जाहैदों आरो बेबो आलदा पिस कार्ड मोनदों नै कार्ड कन्टेक्ट नाम्बार दंजोबखायो आंहा दायो माबायाव होना होगोन लिंकआव नायना लानो हागोन बड'लेण्ड पारमानेन्ट क'क्राझार राजस्थान अफिस कन्टेक्ट नाम्बार होजोबखादों सितागुरियावनो पार्ट 1 नायना लानो हागोन हा आलदा पिस जाहैदों बे दामा नैबे देग्राया बेसेबां पिस गोलैयोथाय मोननैजों देग्राजोंना 500 जाहैदों 500 बरियालै गावनि नङा दाना दोननोसै ना दोनथ'ब्ला मोननै कालार दं नै बरिया खालि